बाजैयाबो खाफाल हमनानै फिसायखौ गोसोखांसिगोन नै खावै दं नै मासे ओइ जिबौ खालामाखै बे नै जिबौ रायजो-राजा नोंथांमोन दिनै जोङो ना हमनानै जानोसैलाय ना हमनानै फैबायलाय नै बहाय नायलांबाय थादो भिडिअखौ बिसिबां ना मोनो दिनैहाय दिनै एसे गोलै जादों दैया बेनिखायनो दिनैहाय ना गुरनो फैदों आरो मुस्रिजों गुरगोन नाखौहाय नैबे जायगायावनो गुरगोन इनांसि बारि दङ आदामोन ओंखारलांजोबबाय हनै आरो आंबो ओंखारसिगोन दैयाव पेमेन्ट मोनबायब्ला गुवाहाटि नोगोराव आंखौ दोनलां बेनोलै दिनैहाय केमेरामेन गैया लोमजादों केमेरामेनानो सालु आयु गोथौथार माथो आं दिनै आया आंलाय बाव फेनावहाय मबाइलसो खिथेबना लानो होनदोंमोन माथो दोबैजोबो फेनानो मिसा होमब्लाथ' मबाइल खिथेबना लानाया हारसिंनो सफा दोनथ'नानै खेबनांसिगोन दिनैहाय जान्जिसे जायोनो फेनाव मबाइल खिथेबनायलायनो आंनिया बेयावसो खाथ'नांसिगोन आं जियावसो आइना मा खालामथाफा नै गालेनबायमोन नै सोरबो लाबोगोन रेकर्डनानो जायाखै थाबथानासो दङ हमजेनबाय दाफा मोनसे मा ना मोनो मोनसे नायनोसै गोथौयैनो दंलै दैया दाबो ना सल खननै बोखांजेनबाय बे हाथरसोमोन गाफुजोबजादों आंजों नोंनि मा नासो बेले फे नै हाब्रु गोजानो बेफोर भिडिअ लानोबो गैला केमेरामेनबो गैला माथो हावालाय हावा गुरैसिनबावदोंसो ओइ बेले नै फाग्ला बिदिजों जायो ओइ माबा दं खुसिया नै गोगोमखा बे बावबायसो नै बेले बे बहा हाबनानै थाखो sana मा दहायनो लैसिनमोन बिदि सिन एकदमखा ना दा दंलाबायोहाय दंबावसो नङा गैलालै पे नै दङलै बनाया एसे खनग्रोनायसै दाबो बेल' मोनदों नै बारलायखादों नाया जोंनिया ओरै बोद मायलाय ए सैमासो मा ओरै बोखारजोबखांबाय नै खनथाम खनब्रैसो बोखारजाबावो मालाबानो बोखांबायानो जायाखै आंनिजों नै नास्राया मबाइल सोग्रोना खांख्राइ जिउबांखा दाबसे बोखांनो हाजेनबाय नै बामि ना मायलाय ए नास्राय गोरि गालदामा हनै खावै दं हनै मासे ओइ जिबौ खालामाखै बे नै जिबौसो ना गुरनायाव जिबौ मोनबोदों नंगौ नामा
दाना बेजोंसो थाबैबावबाय लान्जेखौ माबोनोसै नामा हरै थांबा हनै बै थानायखौनो मोनाखै साला बिराद दिसटार्ब दंमारोसोमोन साननानै थानाया दंखायो ओंखारोमोन आं थांनायसै गुरखांबाय मुस्रिजों होबाय जों ना गुरनाया एलाबजोब्बाय नै जोंखौ बैनिफ्राय मोनबाय सेरनैसो सेरनै बारनायसै मोनसाबाय जानो आन्था बायाबा नागिरगोन जोंना सेरनैनि एसे बारा हाब ओरैबो थाबबोलायो दैयानो जानजिसे जायोलै दाबो नै गैला गुरखा गुरखना माथो दारि लाजोब्बाय बिमानिसो मानखोनांगौ स्पिडारमेन फैबायलाय स्पिडार नाखौ दिन्थिनि नोंथांमोना बारैनि हाग्रा एसे होना दोनदों सेरनैनि एसे बारा जासिगोन ना हमनानै फैखांलायबाय ओमफ्राय दानिया मोसानायसोलायनो सर्ट मुभिसोबाव सर्ट मुभिनो दा ना हमनायजों लोगोसे नैबे भिडिअखौबो नोंथांमोना नुफालांसिगोन बेयावनो सोसनसिगोन आं दा दसे नायनोसै बिथांनि मोसानायखौहाय माथो सर्ट मुभि बुलायनायनि नामा नै आंसो बुजानांगौनो नायलांबाय थादो रायजो राजा नोंथांमोन ससेखौहाय माबायदि बे साला र' फैथों ओरैजाय गसं ओरै थां बेयाव ओरै होनानै ला बाजैयाबो खाफाल हमनानै फिसायखौ गोसोखांसिगोन नै माथो खालामदिया Enggak mungkin tuan nak kau juga juga. Tidak sama tidak. Mungkin kan apa? Demi